Jotana dibo kaham Nobamanik Tripura hai bahai tongbai joto Tripurani ani rangsakni Tripura saluk purok jotono ani khaksak mate hambaya pharo tini norok jotono nukbai khina newspaper দৈনিক সংবাদ যে বৃষকেতু দেববর্মা এক্স এমএলএ বিনি রেজিগনেশন রিমানিয়ামো নিয়াগুলো আইপিএফটি ni সুপ্রিমো বৃষকেতুনি যে আইপিএফটি ni পার্টি ni বিরুদ্ধে সামুং খাইও হিনি বিনি एमएलए पद डिसक्वालिफाइड उनथं हिनै जे चिठी रिओ हिनै न्यूज़पेपर कासामानि आबुनतियै आं नरनि थानि किसा कक फिरक मुंहायगोबा कक सानानि मुचुंखा ताम हिमाले अजागा पत्रिका हायगोबा न्यूज़पेपर जे सिमानि डिसक्वालिफाइड उनखा हंकाय एमएलए पदनि डिसक्वालिफाइड যদি ন বৃষকেতু খাকে ব বাই ইলেকশন সিমনাও বাই ইলেকশন খাহাंकाय ব আজাগানি ক্যান্ডিডেট ইংগি মানয়া ইনি যে কক সেজাক তংমানি বিনি অজাगा পত্রিকা অক বুসিকে উচ্চাকাंक्षी মানে আং তেবো কুচুগো কানামু চুংজাগৈ বিনি रेजिग्नेशन रिवी अजागा बो बुटो बसाना मुसुं जागो हिनि जे सिमानि कक आं अमनि पत्रिकानि कक फिरं मुंसे रिनानि थांगो आबुंखा आं रेजिग्नेशन रिमानि आं इलेक्शन न तेवैसा बासा फिनाय आं आपद नपद मान फिनाय आ नाहारमुं आ वानसुकमुं वानसुगै आं रेजिग्नेशन दिया ताखुते बुकुसो आं रेजिग्नेशन दिमानि कारण बार बार आं साका आनि फेमिली प्रॉब्लेम फेमिली माने आनि पार्टी आईपीएफटी नि जेफ्रु आं पार्टी आईपीएफटी खलायो आनि सिमना डिविजन ते सारा त्रिपुरा पार्टी आईपीएफटी आपना आं फेमिली हिनि वानसुक मानि ओ फेमिली हेके पास ओ फेमिली प्रॉब्लेम आमनो आं फेमिली प्रॉब्लेम हिनि आं मा साका दिनि पत्रिका नुबुई गोबां हमा नेताराव आईपीएफटी नि आबनो शेयर खायलायका पोस्ट खायलायका जे एमएलए बृषकेतु देबबर्मा फाइनाल बाय इलेक्शन सिमनानि हते तेमा बाचालिया इलेक्शन आबनो नुबुई बेलायखेना तंथक जागलाय माने हाय आं नुजाखा कारण शेयर खायमानि ता सासरि ते या शेयरनि यागुलो बुई गोबांमा लुपुरक न जे सैयो आजागा आईपीएफटी नि एमएलए तंमानि बृषकेतु बिनि कुनु क्वालिटी गरै क्वालिफाइड बरक गया ब आगि सीपीएम नि नकनि बरक अम हायरखै ते जरा फाइसुगिया सानि न एमएलए याकरै रिखा ब मेच्योर यारखनि सैमारक आं नुखा दो ताकुग्रक बुकुग्रक उंगैनो मानना आंनि मेच्योरिटी गरै हायफानो आं मेच्योरिटी गरैफानो आं दफानि आन्थानि गरैफानो उंगै मानखोना फिया हायफानो आं दफानि बागै आं पोस्ट याकारमानि आं दफानि सामु खायना हिनिसे बुबाग्रानो लगिरिनानि हायमानि दिनि आजागा आं एमएलए उंफिनाय आ वानसुक मुंरो वानसुगिले आं एमएलए नि रेजिग्नेशन रिया मान खामुं आंबो ते 18 मास एमएलए आराम खायसावै एमएलए नि जतो सुजुग सुबिदा तंमानि नाहारै यूज खलायै तंगै मान खामुं आबोनि परे आं बुवाग्रा लगे फाय मान खामुं ताम तंबा फियाबा आनि नाहारमुं आनि तिप्रासा रगना कक रिजाक तंमानि इलेक्शन नि सिगां जे
wansuk mong je ideology no tui जोंबो सिगां आगोगमानि आजागा ताम नुकजाखांखाय जों थांनाय जरारग गोबां जरारग जों दिल्लीरावबो थांलायमानि आं निजेबो थांजाक टिप्रालेण्डनि कक खोनाया अथवा टिप्रालेण्डनि कक ओरैनो हिनिमानो आबुनि बागै आं खावानसुका ओ जगा जे कक रिजाक दंमानि जे कक रिवै जों यापिरि सोलायनाय मानि जे आइडियोलॉजी जों हिमलायमानि आ आइडियोलॉजी आईपीएफटी ओरैनि बागै आं तिनि आईपीएफटी ते आनि पुइला आं एमएलए याकारखा आमोबाय आनि खावो कुनु दुख हायखेबा खावो कुनु अम हायसंजा क्रै जे आं एमएलए याकारमानि परे आंनो बाय इलेक्शन एवसे प्रार्थींगि आंनो एमएलए उफिनाय आ नाहार मुंरो आनि थानि क्रै नरक सिंनांगै सिंगि नायमानो जे सिमनानि गोबांमा लिडार्स रक दङ जे आं आईपीएफटी नि एमएलए बासादि हिमप्रुबो आं एमएलए एगा पॉलिटिक्स खायदानि आनि कुनु नाहारमानि दं क्रै आप्रुबो आं बासानानि गसिया हायफानो टिप्रालेण्डनो हामजामानि बागै आं आप्रु याप्रि सेवै जों सिमनाव कुनु बसरपानो सीपीएम नो हारि माननाय अमहाय कैंडिडेट जों नुयानि बागै दिनै आनो कैंडिडेट नामखा सीपीएम नो हारि दिखा जे आइडियोलॉजी नो जों तंमानि जे आइडियोलॉजी बागै सामं खायनानै कक तंमानि आ आइडियोलॉजी जों नुखा सिनि सामं खायतानि 3 बछर आ आइडियोलॉजी आ नाहारमुं एसेम्बली रगबो खलायजाग्रिया आबनर बेबाग नो साइमानो टिप्रालेण्डनि कक आं बादे एसेम्बली रेकर्डेड नायजा 0 आवर साया पूरा एसेम्बली चलि तंफुरु आं बादे जुदि केबो सावि तंखाय प्रमाण रिदि टिप्रालेण्डनि कक नो एसेम्बली सामानि तंखा हनखाय कक बर कक नो रोमान स्क्रिप्ट बाय मा खलायनाय हिनै विधानसभा जुदि न केबो कक साइ तंखाय कुनुबि भिडियो दङ ताकतो सोशल मीडिया नि जुग जत इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जत नुगुइ दङ साबो तामको सावि दङ तिनी त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारक गोबांमा जों जालो कलायजाक लेक्समनि हातिरग बुरिरग बौनि मानै फालनानि बागै फाइमानि फालरि जायगा खालायमारक आं बादे केबो थांगे आमनो प्रोटेक्शन रिखा आमते हाय कुनु रेकर्ड नरक नुदे नुखा ताखौ नरक नो सादि सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नो कासनानि बागै माधव बारियो कुथुमलायै पुलिस टीएसआर बाय डायरेक्ट फायर खलायजाखा आफुरु एसेम्बली सिमनानि एमएलए ब्रिशकेतु बादे ते केबो आ कक जागमाना तुई खरां केबो तिति साखना आर तिति साखा जों दफानि बागै सामं खलायनाय हिनै नखरि फायजाक जों दफानि सारथेनो दफानि बागै न सामं खलायनाय थिनांगबो खलायनाय आं नुखा तिनी आईपीएफटी नि जे लिडार्स रक आईपीएफटी नि कुचुक बेरेमनि लिडार्स रक जों तो आं तो तामोबा आं साधारण खरकसा एडवोकेट इंगै सामं खलाय तंमानि हायफानो दफाना हामजाग हिनै याप्रि सामानि से आईपीएफटी तिया जों तिनी तामनुकजाक स्राय स्रायकै त्रिपुरानि जत त्रिपुरासा लुकरकनो साविमानो ताखुते बुहुसो नायदि ओ जागा बुबाग्रा बायबो हायनो एडीसी इलेक्शन नि सिगां खूब चाइतखा आं पर्सनली बुबाग्रा बाय आईपीएफटी नो थानसा खाययाखै कन्टेस्ट खायरिनानि बागै फियाबा तिनि जों तामनुकजाखा जों ओ जागा शुधु सीट नो हामजागै मंत्रित्व नो हामजागै ओ जागा बीजेपी बाय कागै मानयांलाय दंमानि जों नुकजाखा हायनि बागैनो जों वानसुंनानि नांगौ ताखुते बुहुक्स दफानाव कुबै खाबाय हामजागिया खुंखाय दफानि बागै सामं खालायमानिया दिनै आंबो दफानि बागै वानसुगियावै शुधु निजिनि पार्सोनेल आनि नुकुंनि कक आनि फेमिलिनि कक सिमि निजिनि नुकुंनि कक सिमि वानसुगि दंखांखाय आं दिनै रेजिगनेशन दिग्ला खामो
रेजिग्नेशन रिमानी गोबां कारन दंमानी फैयाबा आं सानानै मुसुंया जे आगिनी जे राजनीति जे कायसा राजनीति बदल याकारखाय आ राजनीति बदल न हामिया हिनी सानानी आबो आनी नाहार मुंगिया आं केबनो चिकन खालायनानै बो मुसुंया केबोनी सेल्फिशनेस हामुंनि ककनो आं दफानि गोसोखांगो एकेबा जों सालायके हांखाय बुइ खोनावो बुइ खोनाका हांखाय आबोनो सालायै या फातागै मोनैलायो हायनि बागैनो जों जतनो थानसाखै सामुंसे मा खालायनाय खरकसाते खरकसानो माजरा बेरै कक सायावै तंनानै जत जायतक बायदि जेसा राजनीतिक बदल फानंथुं नों दिनै आईपीएफटी याकारका ओंखायनो आईपीएफटी हामिया आम हाया जों जत लिडार्सनो बुजियै गोसोखांगौ मा आगगनाय गोबां मा ससियेल मिडियाव व्हाट्सएप रगो आनो आईपीएफटी नि सिनि लिडार्स रगो कक साहर एकेबा डिविजन लेभेलनि लिडार्स रग कक साहर कक साव जे तामनि बागै नों एमएलए याकारका नों पाइसुगै थाङो मांकाम एमएलए पाइसुगै थांका हंके जों बतेकिसा कक साथकम आं बाहायकै तंनाय आईपीएफटीओ बम हायकै तंनाय कारण आईपीएफटीओ तंगै जों तिप्रालेननि कक एसेम्बलिओ स्राय स्रायकै सायमान्या जों दिल्लीआव थांगै आईपीएफटी नि नाहारमुं तिप्रालेननि ककनो स्राय स्रायकै सामानि नुगिया ससियेल मिडियाआव रिजार्ट नुगो जे तिप्रालेननि कक रिख्या अजागा हाई लेवल मडेलिटी कमिटीनि कक जों थानाय लास्ट जे दिल्ली अभियान अब नरक जतनो नुबायखना ससियेल मिडियाआव जिनि बरम गोनां ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार बिनि पोस्ट बनिजि पोस्ट खालायो जे खरगबुरै जों बनिजि दा प्रेम कुमार धनन्जय देदा मंगल बर खरगबुरैखाय थाङै ताम तामनो साका बनिजि पॉइंट कारिवै सैजाक एक नम्बर पॉइंट दङ जे स्पेशल ड्राइव खालायै चाकरि मातलांनाय दुई नम्बर पॉइंट दङ हाई लेवल मडेलिटी कमिटीनि आमो मा साख्लायनाय तीन नम्बर दङ 125तम संविधान संशोधन मा खालायनाय चार नम्बर दङ कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बो जों रोमान स्क्रिप्टआव मा दानाय के तिप्रालेननि ककले बर थांगाबा दाखुसम जों तिप्रालेनो नाहरैसे बिसोर आंनि सामुं खालायनानै दंमानि किन्तु दिनै त्रिपुरानि तिप्रासारक 2018 साल जतनो आननो बुथ रिवि रहरका तिप्रालेननि कक सानानि बागै दिनै आ तिप्रालेननि कक बर कमाका बियां थांका अवश्य आसक करते बुसम हानि बागैनो आं वानसुका पाइथाक सिनि बुबाग्रानो जों लगिमारिथाय बुबाग्रानो जों लगिरि बुबाग्रानि नाहारमुं जों आबनो सक्सेस मा खालायनाय गोबां लुखुरनो सुङो तिप्रालेन ग्रेटार तिप्रालेन तामो ग्रेटार तिप्रालेन के मारे मानोबा ग्रेटार तिप्रालेन अब आफ्रोनो माननाय जेफ्रो नों आं जत थानसाखै सामुं खालायका हंके जों कक सावै मानका हंके स्राय स्रायके चिनि मानथाय सप्तानि ककनो जों सावै मानका हंके या तिनि पलिटिक्सनो तरजाग्लायै शुधु राजनीति खालायनायनि बागै सिमी खरकसा नायसिगलाय मालाया खरकसा नै बुमुंगै माजरा बेरि कक सालायनायनि आ नाहारमुंबाय सिनि तिप्रासारक मोथांजाया दाखुते बुसं बो सीपीएम से खालायो सीपीएम नि फाइमानि से आईपीएफटीओ बो कांग्रेस खालायमानि से दाबुखाय आईपीएफटीओ बो बीजेपी तमासे बो दाबु आईपीएफटीओ आमते फाइ आईपीएफटी जे पुइला खालायनाय रक बरमनि सिमी तंगै तंखायतो उन्याबले जत राजनीतिक बदलनि नम फाइना नांनाय कि नों आजागा बखै तेकासे राजनीतिक बदलनि फाइमानि कताल बकचाम आमते हायके वानसुगलाय जुदि सामुं खालायका हंखाय जों लाय थांनाय जे टीयूजीएस 1967 नि सिमी आन्दोलन खालायै एडीसी सनाम क्लांखा बर अनेक कस्तखाय अनेक फाइटिं खायै सैदायै अजागा त्रिपुरानि तिप्रासारकनि हामक्रायनि बागै एडीसी चंक्लांखा एडीसी आमसायनो जों दिनै तिप्रालेन सानलाय दं अथवा ग्रेटर तिप्रालेन सानलाय दंलाय जोंले आफ्रोनि सोलाय दाबुक 4G नि जरा सकबायके दा मडार्न जुग जतन यागनो एंड्रॉइड मोबाइल दङ आफ्रो मोबाइल
टेलीफोन नि कुनु सेबसाब गरै थंमानि के बंनि आन्दोलन बंनि नाहार बुं बेलायखेनो कुबुइते काहामनि बागै जों तिनि एडिसि आमसाय दंनि माथन जों खै 4G नि जामानाव 2021 सालाव फायै जों ताबु तामो कलांमानो चिनि थिनांनि चिनि साबुतै बुसुरनो जों तामो कलांमानो ताखुते बुसुं आमनोसे वानसुकदि जों शुधु राजनीति न सिमी तरजालाय दंखाय जों शुधु पुस्ट न बाहायके आं तेइसे एमएलए एमडीसी इंगि मानो आबनो सिमी वानसुकलाय दंखाय इंग्ला आं IPFT खायै IPFT नि खरकसा एमएलए इंगै सामुं खायबो सामुं खालाय दंबो दफानि बागै जदि पार्टीनि बागै जाया सामुं खायबो हिनजाखाय आं तेबो उमतिहाय जे IPFT नि लिडार्स साजागे सामुं तेबो खायनाय कारण बर दफानि बागै सामुं खायमानोसे साजागे आंखाय आं खायनाय नोंआनो साजागे फान दंदि साजागे फान उंगै दंदि आनि जे तंमा क्रिमा आं आनि दफानि बागै आं रिवै कलांनाय बुसुक जों खायसे फेमिलि सलिनाल बुसुले नांबा आबनि बागैनो आं आनि फेमिलि आनि निजिनि पार्सोनेल सैलारि रकनो आं जे मानसा दफानि ताखु खुब जाया सुगे रकनो आं याक फलगै सामुं खालाय दङ नर हयतो ससियेल मिडियानि बिसुखै नुगै दङ आनि साब्रुमनि सिनि बिशाल रुमिका संरकनो थानाय मासनो आं एडमिशन खालाय बुमा बुफा खरगनैनो थै थाङो अथच बरक खरकसा 3.5 बছর 9 বছর ते 11 বছর अमहायसेरे बिन नाना संबो एकदम चुक जाया बरम साव परिसिनाय आं निजि थानाय ताल रग थाङै कन्टिन्यू बंनि एडमिशन रग खालाय आं दाबुक सुजराते लकडाउन नि बगै हस्टेल क्लक मायाको बंनि एडमिशन फीस सिमिसे 45,000 नांगो गाबो आं तो केवनो साना थांया हायफानो लुकुरक बेबाक न सावै माने दं के आं दफानि बागै सामुं खायनाय हिनै याप्रि सेजाक हायनि बागैनो दफानि सामुं खालाय दङ अ दफानि सामुं खालायथानि पार्टी IPFT नि खरकसा एमएलए हिसाबै आबो शुधु आनि पार्सोनेल बेनिफिट है पार्सोनेल क्रेडिट न हानि बागैया अब पार्टी IPFT नि बो क्रेडिट न कारण कायसा राजनीतिक बदलनि एमएलए जुदि अमाहायके थाङै सामुं खाय दंके आजागा आनि सिमी क्रेडिट या आजागा पार्टी IPFT नि क्रेडिट तिनि आं पार्टी IPFT नि एमएलए हिसाबै नंनि थांनि नि सामुं खालाय जे 3 बছर जे खालायमानसा आं खालाय काबुका नर जुदि खालायमान खांकै खालायदि आनि जे खालाय जायगा बारा सामुं रकनो नरकनो खालायथुं हिनै आं वानसुबो बेतिनि इनि फायदि तिनि मेन पॉइंट मेन मुद्दा आसल कखनो तेसे आं सतनित बुवानो जे न्यूज़पेपर बृहस्पति देव बर्मा बिनि एमएलए डिस्क्वालिफाइड खांकै बो सिमना कन्स्टिट्युएन्सि ते बासै मानगला अमाहायके जे कग्रक आसायलै दंमानि आबो डिस्क्वालिफाइड खाय बादे बासाया साबो बासानाय तामुंनाय आमनो नाहारितो जों दफानि सामुं खालायनाया ताखुते बुसं आं तिनि बुबाग्रानो लगरि थानि बुबाग्रानि सामुं खालायथानि बुबाग्रा बाय सामुं खालायखांकै आं एमएलए ना नांनाय आं मन्त्रि ना नांनाय आमरकतो गोबांमा लुकुरकनि गोबांमा वानसुगमु बिसुगैतो आजागा मन्त्रि जाना बागैसे थाङो आरे नों सिगां फैला दफानोसो हामजाग्रादि आबोनि परेसे आं जदि न लुबि हायकेबा आं जदि न निजिनि सार्थनि बागैसिमी वानसुकांके आं तिनि कुनु दिने एमएलए रिजाइन दिनानि कगिया कारण एमएलए तंखांके निनि SDM DM SP DSP SDP जत अफिसार गनो सेलिब्रियो सारनुयो निनि सैलारि दङ बेतन दङ क्वार्टार दङ निनि PG दङ के नों आंखे आमो नाहारि दंमांला खमु दिनै आं रिजाइन दिखा रिजाइन दियाखै जागा आंनो तेसे एमएलए फिना
amtui to chini nahar mungya especially ani nahar mung kuno dina amtui gri ang dofani bagai samung khlaina hini nongkorja ang changlori khajak ge politics theke simino dofani bagai bo samung khlaimano amtiya ang college pore purun simino ang dofani bagai samung khlaio apruni simino ang aprun kuno raja bai sisi sinilaya haifano जों chini bubagra maharaj chini itihas no जों muthangna nango awan sung mansugui ang college pore purun simino bubagrani picture bai bubagrani photo bai bini mangpli bai je kono program khaikangka ani program norok naimanane ti prasad sikla bodol hini ani ya chini simna amchani sikla rok bai songsajak ti prasad sikla bodol rok je samung khlaimani bubagrani mangpli kri amti chini kono program kri hesi ta khote buchu chini joto health camp legal awareness camp free legal aid camp ini felicitation borom ribung program amahai blanket distribution amahai program ro pandaro ang agi rasniti khlaya purban khlai gobangma lukurok dino rang puisa obab kring mano kintu amahai ke do fani bagai samung khlai phainani ekeba nijini sacrifice khlaye do fani bagai samung khlainani abo nung wansung nadi khorok busuk tong takto social media ni juk jotono nugui tong bayo nung sung nainai di chini bubagra busuke sacrifice khaikna ang to tamo sacrifice khaikeba chini bubagra CM nani tongmani ini CM bognya bo y category ni security ti ini tongliman khamu aram ayas khai fiaba dofano thansare khlaimano ti prasarogno muthangli je kalangmano kuno rokom nahar mungno nahar si samkhai tengo kebo ani live video nai tongi kebo khoroksa tawar laidi ang sijak nuka o jaga bakpar rok ni sijar rok tongo gamti rok ta hinlai di karon जों tiprasa bai tiprasa sob somoyno walai layo rang puisa lubni bagai gobangma samung khlaina tongmani khlaijagya chini tiprasa rok khangkai kisi sa rang baino paijagui thango o wansuk mungrok fatar haste fatani borok khainai rok otokha kosom rok saimansuka chini tiprasa rok ni choritro chini tiprasa rok ni character aboni bagai borok sujug mano subida mano je borok ya fatagui chini tiprasa rok no munuyui thokainani ga aboni hote जों yakkakna nangnai ta khote buhusong जों thinango tebo dofani bubagra bai samung khlainai taisini kisi jakok bara tongko je mado bario khorokburi je guli nangjak borokno tipra motha tabuk chakri dinani thangui tongo tei July mas ni bisingno bogno aino contract basis langai lo bisikango DRW khayakai bogno chakri langbainai tei CA ni biruddhe samung khai chini Montreal Kaiping sorok Biswajit Deborma bothajak marok bisikango जों thangui tongo bubagra bai boroni nogo thangui borno जों subasuk khlainai प्रत्येकटा family no जों 1 lakh khai rang rinai karon puthino tote banchi de tuimaya haifano जों chini dofano hamjagui chini dofani bagai samung khlainai जों naidi bubagrani jini muchungma bai chini riang je shornarthi hinjagui tongnai rokno tini o jaga broad settlement khlaiye kendra sarkar bai tini o jaga tirprao tongmani sujug khlai rijaka kai omo hairokno nugui joto lukurokno agugui phaijanango thansao bubagrani thansao jotono phaidani bagai ang joto lukurokno no koyo tei tirpra hastini gobangma tipra sarokno ang jefro IPFT MLA ngi samung khlai tongpro ano hamjago sir I love you sir salute sir ang nung ani role model sir amti haike gobangma lukurok ano message khlaio o message khlai tongnai joto lukurokno jesa rajnitik bodol khono khlaidi faidi ang tini bubagrano logirinani bagai thangka tei tabugo bubagran logi phayako joto tipra sarokno ang koinai faidi bubagrano logiri layen politics no torjagi yawi dofano torjagui dofani bagai samung kisi sapano जों asai phaikya जों salsa thuinai जों thuyasani chini ol langma tongsani
जों दफानि बागै जे सामुंख्लाय मानसा ख्लायलांनाय जरा केबनो नायसिंगिया जरानि मते जरा लायै दं जरा केबनो नायसिंगिया किन्तु जों जरानो इउज खायरेगि मानो फायदि जरा क्रैय दाखौते बुखुसं जों इउज खायलायनो बुबाग्रानि थानसाव हिमलायानो जों तिप्रानि जत जेसा बदलनि नेतारक नंथों जतननो कयनाय बुबाग्रानि थानसाव फायै जों बोसगां हिमलायनाय गोबांमा बरकनि गोबांमा लुकुरकनिनो सुमुं दङ नेतारकनिनो सुमुं दङ जे जों दाबो बुबाग्रानि लगि थांगाखै जों दाम दे मानोबा एक्चुअली दाम बाहायके माननाय पुस्ट बाहायके माननाय बाहायके रेसपेक्ट रिजानाय आमनो सिमि जों नाहारै दंखांके बोखावकाय तिप्रासारानो मोथांनानै मुसुंजागो तिप्रासाराव 1-0 बै थकक जाखा जों ते बानसेलिया हिनि जों खावकाय वानसुगलायो किन्तु सामुं खानायना थांफ्रुंकाय रेसपेक्ट मानना मुसुंजागो दाम मानना मुसुंजागो सुजुग सुबिदा मानना मुसुंजागो टिकेट मानना मुसुंजागो हकाय जों दफानि बागै वानसुगमानि खलाया दाखुते बुहुसं जों खा कुवारबाय खा साहारै खा फेवगै जोंनि दफानि बागै सामुं खालायनानैखाय कुनु पद नांगिया कुनु दाम रिजागनानै नांगिया शुधु बुबाग्रानो लगिरिवै बोसकांनि सालो जों तिप्रासारकनो बाहायके मोथां माननाय आबनो से वानसुग दिहिने आं जत लुकुरकनो कयदानि मुसुंगाय दाखुते बुहुसं के फायदि जों केबो थिनांगो खरकसा खरते खरकसा बाय माजद्रा बेल्ला ये कक सालायै दंखांखायनो जों सायमाननाय कारण 70-71 बछर मुई जों तिप्रासारक बिसेसखायै पलिटिक्सनो राजनीतिकनि हाखरक लायजायै अनेक दुखु मानलायखा अनेक बरकनि गोबांमा बरकनि कक रिमानि कक नारक जागिया फैया जों तिनि फायदि सिनि बुबाग्रानो बायसा जों जरारिलायनायानो कारण बुबाग्रा सेक्रिफाइस खालामनानै जों नुगै दङ जों गोबांमा फाताराव फरायनाय रगनो तुथानि रग सिनि गोबांमा तिप्रासार सुजे रगनो चुबा थानि रग ते सिनि बरक रग सिनि दफ जे हानि बागै सामुं ख्लायलांनाय सिनि बीर बिक्रम जमातियानि बुमुंगै हायकेबा बीर बिक्रम जमातियानि स्टेचु रक जों रेडि खालाय दङ अब खुमुलुंग जों हेफाजाबनाय ते महाराजा बीर बिक्रमनि स्टेचु अब बुबाग्रा निजिनि रांबाय एडिसि सरकारनि रांबाया निजिनि रांबाय अब दाबो रेडि खाय दङ अब खुमुलुंग हेफाजाबनाय गावमा हायके खा कुवारबाय खा खुलगै जे सामुं खालाय दंखा गायसिन बुबाग्रा जों तामनि लगिरिया उन्थाय दाखुते बुहुसं जे बरक रक जे लुकुरकनो कक रिवै कक नारैया कक सावै बुथ सिमि नाहारै तिनि कुचुक साकाव आसुक दंखांखाय आमो हायके दफानि बागै साया खालायो आं निजि चाइतखा 3 बछर MLA ओंगै आंनि सिमनानि लुकुरकनो गोबांमा बरकनो अकक बसाव जे सिमनानि बरकनो नों धुकारिका नों थकायका आं कुनु सिमनानि बरकनो थकाया धुकारिया जे सामुं सिमनाव 70 बछर मुई इंया आं 3 बछर बायनो आ सामुं रकनो आं तिनि ख्लायरिखा अब तुरुक तुरुक ख्लायजागै दङ अब बेबाकनो स्राय स्रायके नुजानाय ते कय बछरनि परे इनि एकालब्य स्कुल इनि नवोदय स्कुल ते लामा हस्पिटाल तै बेबाकनो आं लुकुरकनि बागै खायै खालांजाक गै जों लुकुरकनि बागै सामुं खालायनायनि बागै कुनु नेता मन्त्रि MLA नानि नांसुगो आमते हेकुनु पकुरि जों दफानो हामजाखांखाय जातिनो हामजाखांखाय खाक वारबाय जों सामुं खालायखांखाय जों MLA निया फानो मन्त्रि निया फानो दफानि लुकुरकनि सुया बरकनि गानाव दङै मानो आबनि बागै जों जेबाबे सामुं खालाय दङ बुबाग्रा जे लामातो हिमै दङ आ लामाव जों हिमलायानो फायदि कारण मर्डान जुगाव जों कुनु ना कुनु किछु जों तिनि तिप्रासानि बागै सिनि बुसाबुतै बुसुरकनि बागै जों मुंसा सामुं खालायनो नांगौ दाखु नरगाबो वानसुगदि आंबो वानसुगो आरो पाइथको हायनो हाय कयनाय जों पदनो लुबिया पदनो नाहारै जों सामुं खालाया स्पेसियली नरक आं बिलिभ खालायदि आं बोसोगांनि बाय इलेक्शन बासानाय दे बासाया दे आबनो नाहारै एकेबा आं MLA नो उनफिनाय आमति हाय वानसुगै आं रेजिगनेशन रिया दाखुते बुहुसं आमनो नरक स्राय स्रायके बुजिवै नाहारदि आं तिनि दिबर जरानि लाइफ हायमानि जे नाय तंनाय
जे आंनि भिडिअ शेयार खायनाय आनो जाजागनाय जाजागिया जतन न आंनि खाकसांमा ते हामबायाफोर गेफायदि जों राजनीतिनो ते तरजागलायावै जों थिनांगो आंनि राजनीति बदल गोप्लाय खांखाय सुबिदा ना हलायनो जरा नायसिं तंनाबा आवान सुबुं मुंनो वान सुगलायावै जरानो पार खालायावै जों जरानि बिसिंगे सामुं खालायखांखाय जोंनि दफाराव अबस्यय बानचिनाय आबोनि बागैनो फायदि जों बुबाग्रानो गुबैबो खाबाय लगिरिलायनायानो ते केबनो आसावैया बुबाग्रानो आसावै जों लगी मारिलायनाय किन्तु ओ जागा राजनीति निलायै पलिटिक्स निलायै आनि दल निनि दल हाँ बीजेपी CPM IPFT INPT तामुन जेसा दल फानोंथुं हायबैसिबि जों बुबाग्रानो वाइसा लगिरिलायनाय हायाखे चिनी नाहारमुं जों चिनी नाहारमुंआव सौहैनानै बेलायखिनो कठिन कारण बुमति हायके लिडारशप सामुं खालायदों साबो बुमति खालायदों गुबै सामुं साबो खालायदों आबो जे खालायदोंनाय बो साइमेनिया जे लुकुरक नाहार तंनाय रक जे नाय तंनाय रक बरक न सावै मानो दाखंते बुंसं आं केबनो बिरुद्धे सानानै थांला साना हांखाय गोबांमा कगनो साजागनाय दङ हायफानो जों पार्सनेल एटेक खालाया केबनो हामिया हिनिबो सानानै मुचुंलिया कारण बाहान बोथै गोनां जत बरकनो किसा सेल्फिशनेस दङ साकसांनि बागै वानसुगो बायथांनि बागै सिनि वानसुगो आमति हाय बरक गोबां दङ हायफानो जों बरकनि बागै तेकुनु सालिया जों बिसगांनि सामुंनो खालायथानिसे तिरप्रानि जत लुकुरकनो आं कयनाय नरक आनो लगिरि खांखाय आंनि बिसगांनि सामुं आं तेबो काहांखाय खालायमानानै आं आसावैनो जत लुकुरकनो आनि खाकसांमाते हामबाय ते खुलुममांनिया फारे आनि दिबरनि लाइभ खेबेनि अरना पाइखा जतननो हामबाय खुलुमबाय।